भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय बहुत निज्ला दैसानि दैजों गोदो गोदायनिफ्रायनो चिरां जिल्लानि थुक्राझार बालाजाहार बेंटल ओनसोलनि गासागाव आमलायगुरि बुरिजाहार बायदि दर 25 गामिनि सा 400 आबादारिफ्रा गासै 5000 बिगानिबो बांसिन हायाव आबाद मावनानै जाबोगासिनो दं। दैज्लांफ्रामबो दैसानिफ्राय दै बोखांनो गोबां खेब ओंखारनो गोनां जानाय बायदिनो बे बोसोरावबो दै बोखांनो थाखाय दिनै गोजाम स्लुइस गेटनि सानजा फारसे लुफ्रामनाय स्लुइस गेटनि दैखौ होबथानो लोब लोब ओंखारबोदों आबादारिफ्रा। गुबुन फारसेथिं साहा सोनाब फारसे थानाय माथावरिया दैबानाजों बायलांनायनि जाउनाव आबादारिफोरनि जेंनाया बांसिनदों। बे जेंनाखौ दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मआ नायगिदिंफैनानै बे जेंनाखौ सुस्रांनायाव हागौमानि मदद खालामनो आबादारिफोरनो खोथा होयो। गुबुन फारसेथिं निज्ला स्लुइस गेट नेग्रा चौकिदारनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखायबो सरकारनिसिम खावलायहरदों ओनसोलनि आबादारि रायजो राजाफ्रा। আজি যেটো নিজলা বান্ধৰ জৰিয়তে আপোনাৰ টুক্ৰাঝাৰ আৰু বেংটল এৰিয়াৰ বহু ৰাইজে এৰাউণ্ড 40-50 গাঁও তাৰমানে ইয়াৰ বান্ধৰ ওপৰতে কাল্টিভেশ্যন বা ধানৰ যিটো খেতি এইখন ডিপেণ্ড কৰি থাকে আৰু এইখন বান্ধে আজি তাৰমানে এটা বেয়া অৱস্থাত আছে। এটা ছাইডৰ পৰা পানীটো গুচি যায়, এইখন বন্ধ কৰিব নোৱাৰিলে আপোনাৰ খেতি পথাৰত পানীটো যোগান কৰিব নোৱাৰে। ইয়াৰ কাৰণে মই আজি চালোঁ আৰু মই দেখিছোঁ ইয়াত ইমিডিয়েট এটা সলিউশন লাগে বুলি। ইয়াৰ কাৰণে মই যিমান যাৱতীয় লাগে ৰাইজে ওলাইছে, 25-30টা গাঁৱৰ ৰাইজে ওলাইছে, তেখেতসকলে নিজে যথেষ্ট প্ৰচেষ্টা কৰি আছে। ময়ো আৰু নিজে এইখন অঞ্চলৰ হিচাপে মই নিজৰ ছাইডৰ পৰা তেখেতসকলক যিমান পাৰে মই সহযোগ কৰিবলৈ ইয়াত চাইছোঁ আৰু মই সহযোগ কৰি এইখন কাম ছাকচেছ কৰি তেখেতসকলে যাতে খেতি ধানৰ খেতি এই বছৰ কৰিব পাৰে আৰু আগন্তুক বছৰটো কৰিব পাৰে তাকে কামনা কৰিছোঁ। নাই, এইটো আপোনাৰ ভূটানৰ যিটো নদী নিজলা নদী, এইটো পটতকৈ আহি যায়, স্পীডত আহি যায় আৰু এইখন এটা ইয়াত ইনকমপ্লিট এটা বান্ধ আছে, এইখনো কমপ্লিট হোৱা নাই। তাকে ইয়াৰ কাৰণে ৰাইজে বহুত অসুবিধাত আছে আৰু ইয়াৰ কাৰণে আমি অনাগত সময়ত এইখন বান্ধ যাতে কমপ্লিট হয় তাকে আমি বিচাৰিছোঁ। बे नङाबानो जोंनि सोलिया आरो बेनि थाखायनो जोंखौ जिउनि थाखाय बिराद गोनांथि आरो दा बेनिखायनो जोङो रायजोफ्रा गासैबो ज' ओंखारनानै दा बे खामानिफोरखौ जोङो दंफां औवा बेफोरखौनो बायनानै जोङो बे खामानिखौ मावनाङो। दा बोसोरे बोसोरे एखेबारे बे हाजोनि दै बे फैनानै खरा बे फैनानैहाय सिफायलाबायफैयो। दा बेनिखायनो जोङो खस्थ'जों मावनानै जों दिन थांनांगौ जाना दं आरो बेखायनो मा जाहोनाव बिदि बायफ्लंना थाङो होनना सानो नोंथांमोना? औ, बे थारमाने जोंनि कन्ट्रेक्टर माबा जाकब, नैबे जाकबा दिनै मावदोंमोन, नाथाय बिनि मावनाया जाफुंजोबाखिसै। दा बे जाफुंनि थाखायनो दिनैहाय बे दै लामाया जोंनो बिराद खस्थ' आरोखि, माने बायनानै बिजोंल' थाङो आरो। दा बेखौनो जों दिनैहायबो बेखौनो मावगासिनो दं रायजोफोर लानानै दंफां बायनानै आरो बिदिनो अनेक रोखोमनि बे खामानिखौ मावफुंनो थाखाय जोंहा दिनै ज' जाफैदों। दा बेखायनो जोङो बे नङाबानो जोंहा थांना थानायनि राहा गैया आरो माने। साबैसेसो हालुवा ओंखारो? दा बेवहाय 400 जन बारासो दङ आरो गासै 25टा गामि। 25टा गामिजों। दा बे दैयानो जोंना ओरै जोङो एकदम बेंटल ओरै बान्दुगुरिसिम बियो एकदम अन्थाइबारिसिम थाङो आरो बे दैया। दा बेनिखायनो जोङो दिनैहाय ओंखारदोंमोन, दा बेखौनो मावगासिनो दं आरो। मा खावलायगोन सरकारखौ? दा जोङो सरकारनि जे सरकारनि थरफनिफ्राय जोङो बेखौनो जे अनसुंथाइ मोननो थाखाय जोंहा लुबैदों आरो। लुना होनायनि बेखौ? औ, लुना होनायनि। जुदि बियो बेबायदिनो थासारियाव थाबाय थायोबा नोंथांनि गायनाय फुनायाव माबायदि जेंना जागोन? दा जुदि बेबायदि जुदि सुबिदा जायाबा जोंहा बिराद खस्थ' जागोन आरो जोङो दैखौ बोखांनो हानाय नङा। ओमफ्राय जोङो रायजोफ्रा जे गायनाय फुनायाबो जानाय नङा आरो मा। बोसोरे गोबां खस्थ' जायो। बोसोरे गोबां खस्थ' जानानै फैयो आरो मा जोङो। निज्ला स्लुइस गेटनि जेंनायाथ' जोबोद गाज्रि। मानो होनोबा जोङो
आङो बेहाय जों उन्दैनिफ्रायनो मावो आं बे बिबानाव 25 बोसोर जाबाय दाजों भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै बेहाय जों नुबाय मा दानि बिबानगिरिफ्रा जोंना जेनेबा EM ओमफ्राय मामाया जोंना बे सिडलिनि जयन्त सार MP जाबाय दा बिथांमोनहा चिराङाव लाबोनो लुबैदोंमोन सिडली हिसाबै खिन्थु बङाइगावआ हरनो हायाखै मानोना फुराना डकुमेन्ट्सखौ मोननो थाङा जाहैदों गासिबो डकुमेन्ट्सखौ मोनजोबनांगौबासो जोंना बे सिडली डिभिजनाव लानो हायो ओमफ्राय बेहाय माखासेया बै फुराना लेखाफ्रा गोमाजोब्बाय बिनिखायनो हरनो हायैनि जोंना बियो जोंनि बे निज्ला गेटआ गेजेरावनो दिन्दां जाहैबाय ओरै चिराङावबो गैया बङाइगाव डिभिजनावबो गैया दा गेजेर गेजेर बङाइगाव डिभिजनाव लानानै थांफिनबाय दा जोङो बेहाय खामानि मावनाया जोङो सरकारनिफ्राय जेबो गैया थांनाय बाराव बै मोनसे मोथौरि बायनायखौ बिथांमोना सान्थिपुर BCDC आव 7 लाख क'क्राझार BCD आव 7 लाख हरदोंमोन 14 लाख नाथाय बेबो खामानियाव होआखिसै दानिजों दैलां मोनथाम जाबाय खामानिया जायाखै बे जाहैबाय बेराफारसे मा खालामबावनो जों दा बाहाय जोंना 7 स्टाफ दंमोन 7 स्टाफआबो रिटायार जाजोब्बाय गोदान सरकारा जोंनो स्टाफ बे गेटनि स्टाफ हरनाय जायाखै दा बेहाय जोङो बे स्टाफखौ जोङो दैलाङाव 7 लानाय जायो 7,000 खरि मासाव होमबा 28,000खौ जोङो खांनानै होनो गोनां जायो जोङो दा जोङो बेखौ लिभि होनांगौमोन लिभिखौ जोङो हैयालासेनो जोङो बे स्टाफ सेलारिखौ लिभिनिफ्राय होनाय जायो दा बेखौ जोङो डिभिजनजों रायलायलायनायनि गेजेरजों बेखौ जों होनाय जादों दा जुदि जोङो खावलायहरो बिथांमोननाव अननानै जोंनो बे स्टाफखौ हरथोंसै आरो नैबे जानाखि गेटनि मेकानिकेल माखासे हरनानै बे गेटखौ बोखोनायाव सुबिदानि थाखाय मेकानिकेला अननानै थाब हरनानै जुदि बानायनो हायोबा जोंहा गेटखौ बोखोनो हायो दा जोंना गेटखौ जों बोखोनो हाया माने क्रेक जाजोब्बाय गेटआ रलाबो समान नङा जिबायदि गेटनि साखा दंमोन रल बे रला समान नङा सेकेन्ड टाइमाव बानायफैनायाव रिपेयारिंआव रलखौ बिसोर गिदिर फिसा लाबोदों एखे लाबोआखै बेनि थाखाय गेटनि रला क्रेक जानानै थायो दा दरजाया बे जेंनानि सायाव सरकारनिसिम मा बुंहरनो सानो सरकाराथ' अननानै हरनांगौमोन जोंनो मानोना जों सिगाङाव लेभि होखायोमोन दैनि टेक्सआ लेभि बेखौ होयोमोन खिन्थु बिथांमोना जोंनो लेभि होसेयावबो स्टाफखौ गोदान हरफिनाखै बेसेबांसो गामि हाल मावनानै जायो बे स्लुइस गेटनि गेजेरजों जोंथ' बाहाय 25टा गामि सिगाङाव 27टा जायोमोन दा बे 27टा गोदान स्लुइस गेट मोननानै बिसोर फैलिया दा जोङो 25टा गामिया बे दैखौ जोङो मावनानै जायो खै बिगासो जागोन गासै हाया ओरैनोथ' अनुमान सिगांनि मथेबाथ' 5,000 बिगानासो दंमोन बे 5,000 बिगानिखौ जोङो रायजोफ्रा जोङो फ्रायानो जोंथ' आबाद मावनानै जाग्रा साख्रि गैया बे आबादजोंनो जोङो गथ' गथायफोरखौ फोरोंनाय जायो आरो बोसोराव खयबारसो ओंखारनांगौ जायो बे दै थिखोनो थाखाय बेहायथ' जोङो बोसोराव गैयाबाबो 25-26 बार गैयाब्लाबो 20 बारा जायो मालाबा 30 बारसिम जायो 25 बारखौनो गेजेराव हमनानै लाजायो आरो 25 बारनि गेजेराव थाहैयो आसलथे बे बोसोराव आरो मा जेंना जादों बे बोसोराव जेंनायाथ' नै दै फैनाय लोगो लोगोनो जेंनाया मोगा मोगि जाजेनबाय दिनै नोंथांमोनहाबो मिडियानि थ्रुयै नुफैबाय जेंनाखौ आरो जों मा होनबावनो नोंथांमोनहानो मिथिखासिगौब्ला जोंना बाहाय 3 BCDC गोलैयो सान्थिपुर BCDC गोलैयो थुक्राझार गोलैयो ओमफ्राय दा बै थाइखाना फैलिया आरो जों दानलांनाय जाहैबाय दा मेनलि जों बाहाय 3 BCDCआनो गोलैहैखायो आरोखि सान्थिपुर थुक्राझार बेंटल सेरफां बे 3 BCDCनि थ्रुया बे दैया बेजों सौहैनाय जाहैयो आरो